रायजोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नुखादों एसेब्लाबो बिनि सिगां आं माखासे खुगाजोंनो आपडेट होलांनो सानो आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ दायो गोदान सरकारनि उनाव दिप्लाय आरो दिरबिल मोननैबो पिकनिक स्पटआ अलमोस्ट साफा जाफिनबाय नोंथांमोना बेरायफैनो हागोन फेमिलि लानानै क'क्राझार जिल्लानि जाय बावखुंग्रि समस्थियाव गोलैयो अलमोस्ट साफा जाजोब्बाय गथ' गथाय लानानै फैफिननो हानाय सुबिदा जाफिनबाय क्लिन बानायगासिनो दङ आरो जालांजोबगोन दा बिनि सिगां जों गोबां खोनाबाय थायो गोबांथार समस्थिफोराव देरहाखांनायनि उनाव गावजों गाव एसेब्लाबो गेंग्रे गुंग्रे जायो दा बेफोरखौथ' दोनथ' रावखौबो राव बुजायनाय होननानै दासान नैबे भिडिअखौ आं आंनि मोन्दांथिखौसो बुंनो सानदों रायजोफोर जेरैबायदि माखासे समफोराव माखासे सोरखारा गोलैनायखौ जों नुनो मोनो मानो सोरबा माबा मोनसे बुङोब्ला बेखौ रिप्लाइ टु रिप्लाइ होफिननो जेबो गोनांथि गैया जायफ्रा सालायगिरि गोजौ लेभेलनिखौथ' दोनथ' गोजौनि एसे गाहायनिफ्राबो मानो होनोब्ला पाब्लिकआ मिथिजोबखायो आरो गोबाङा सानो रिप्लाइ होनायजोंसो पाब्लिकआ मिथियो नाथाय अनलि रिप्लाइ होनायजोंल' पाब्लिकआ बुजिया सोरखार सालायनायाव नों मा मावगासिनो दङ नों मा डेभेलप खालामनो हाखो नैबेखौसो नायो पाब्लिकआ थ' बेखौ नुयोब्लानो अट'मेटिकेलि नोंनि खुगानि बुंनायनिफ्राय साबसिन नैबे स्ट्रंसिन जायो नोङो मा मावनानै दिन्थिनो हाखो बा मा मावखो पाब्लिकनो थ' बेबायदि बेखायनो जोंनि गोबांथार लिडारफोराबो जायफ्रा टप लिडारनिफ्राय गाहायावबो माखासे लिडारफोर थायो नालाय माबा मोनसे सोरबा अपोजिसन पार्टिया बुङोब्लानो बेखौहाय खुगाजों रिप्लाइ होनायजोंल' नङा फर द बेटारमेन्ट अफ फिउचार माब्रैहाय साबसिन खालामनो हागोन मावनानै देखाय अट'मेटिकेलि बै सैमाफोर बायदि वाव वाव सोंग्रा बेफोरो सिरि जालांखागोन सिइं इज बिलिभिं होननाय मोनसे बाथ्रा दं नालाय इंराजि नुयोब्लासो फोथायो बुंनायजों जेबो हाबफिनला जोङो मावनानै देखायदो अट'मेटिकेलि बैसोर सिरि आरो नेक्स्टआवबो नोंनिनो सरकार जिखुनु सरकारानो जा जायनि जाउनाव किसुमाना खुगाजों ओरै पे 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 बुंबाय थाबाय मावनायाव गैला जायनि जाउनाव किसुमाना जेननोबो गोनां जादों नै माबा बोरमायाव संनोसैमोन ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय रायजोफोर दा गोबांथार जोंनि चेयारमेन लेभेल मेम्बार लेभेलफ्राव गोबां बायदिसिना थाङो नालाय गोजौनिफ्राय रायजोनो खामानि मावनो लामायानो होन न' बाङानो होन थ' बेयावहाय गोबांथार जों खोनायो डिफारेन्सियेट लाबोलायनाय फारागथि दिन्थिलायनाय बे UPPL सोमोन बे BJP सोमोन बे BPF मोन थ' लं लास्टिं जुदि लुबैदोंब्ला बयखौबो समान इकुवेल नोजोरजों नायनांगोन अब्लासो बैसोरबो जिखि पार्टियानो जाया नोंनि मोजांखौ नुनानै माथो बिसिनानो थिग मारहाय अनोथ' बिसोरो नैबे मोनसे फकासाव फैगोन आंनि बुंनाया आरो मोनसे आं ससे होदोंमोन बे जाहैबाय आं बे लामाजों थांखांखाबाय थ' गोरलै बे जाहैबाय थाम्बनेलाव नोंथांमोना एसे नुदों गोबाङा माबानिबो दावराव जादों आरो निउसआव दामथारसिनलाय रबावलासो मा माला डिक्लेयार खालामो नोंसिना होननानै थ' गोबां सान्दुं अखा गावनो बांसिन खस्थ' खालामनाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा हाग्रामा महिलारि सारा बेखायनो एसे फिभार जानानै दं आरोना बेनि थाखाय आरो अलमस्ट जों दा सर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला डिपार्टमेन्ट गासिबो जाजोबखाबाय जास्ट डिक्लेयारल' होनांसिगौ अफिसियेलि बे नेनानै थादो आरो आंनि बुंनायफ्रा नैबेनोमोन आरो आं दहाय गिबियावबो बुंदों दाबो बुंगोन बे बुजायनाय नङा रावखौबो बुजायनानै सिदाबो खालामनो हाया मेलेमाव सोनो हाया बयबो गावबागाव गोसोनि राजा रानि बे मुगायाव बयबो बुजिनाखा माने आंनि मोन्दांथिखौसो आं शेयार खालामदों बेखिनियानो लाभ इउ अल